जोङो बिटिआर ओनसोलनि गोबां जायगाफोराव नैबे ट्राइबेल फुड कर्टखौ जोङो बेखेवनो थाखाय थांखि लादों आरो बेनि गेजेरजों जोंनि लकेल ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा बेवहाय मुलाम्फा जागोन। माबायदि होनब्ला बेवहाय जोङो डिफारेन्ट मोनसे जोङो दखानफोर बेवहाय होनो हागोन। दिनैहाय बिटिआरनि जोंनि बयनिबो सिबिजाथाव मानगोनां गाहाय प्रमद बर' बिथाङा जों ट्राइबेल फुड कर्टयाव मोनसे बेखेवनानै होबाय तामुलपुर समस्तिनि नाग्रिजुलिनि बे हाइलेण्डआव आरो बेहाय जोंहा मोनसे टारगेट दङ। जोङो बिटिआर ओनसोलनि गोबां जायगाफोराव नैबे ट्राइबेल फुड कर्टखौ जोङो बेखेवनो थाखाय थांखि लादों आरो बेनि गेजेरजों जोंनि लकेल ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा बेवहाय मुलाम्फा जागोन। माबायदि होनब्ला बेवहाय जोङो डिफारेन्ट मोनसे जोङो दखानफोर बेवहाय होनो हागोन। दा नैबे जोंनिया उदालगुरि तामुलपुर टु इउटि रड बेवहाय सानफ्रोमबो हाजार हाजार मानसिफ्रा सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामो। दा बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो सुबुंफोर दिनै फैयो, फरेननि सुबुंफोर फैयो, गुबुन रायजोनि सुबुंफोर फैयो। दा फैयोब्ला नैबेहाय जोंहा गुबुन गुबुन जों आखाइजों दानाय जानाय लोंनायनि थागोन बा गुबुन गुबुन दखानफोर जायफोर गलाफोराव जोङो ओनसोलनि सुबुंफोरा बानायनाय मुवाफोरखौ बेनि गेजेरजों फाननाय जागोन। दा बेनि गेजेरजों बेवहाय गोबाङानो गला होनो चान्स मोनगोन, खाबु मोनगोन आरो बेनि गेजेरजों जोङो ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा इयुथ आनएमप्लय सुबुंफ्रा दिनै बेनि गेजेरजों मुलाम्फा मोननो हागोन। ओनसोलनि रायजो राजानिसिम मा खावलायनो हागोन नोंथां? ओनसोलनि रायजो राजानिसिम खावलायनाया बेनो, गोदान बोसोर फैगासिनो दङ, पिकनिक जानायनि सम फैगासिनो दङ, दा ख्रिस्टमास फैगासिनो दङ। दा बयबो गाव जिहेथु बयबो बेस्थ' थागोन, ख्रिस्टमासाव थागोन बा गोदान बोसोरनि बयबो लावखार ओंखाम जानायाव बेस्थ' थागोन। दा बेफोराव जाहाथे बयबो गावनि जिउखौ साननानै मोनसे डिसिप्लिन आरो नोरोम आखुजों जाहाथे बयबो गोदान बोसोरखौ बरायो आं बेखौ खावलायगोन। मानोना दिनै एक्सिडेन्टआ जोबोर गोसारगासिनो दङ, जेरावबो एक्सिडेन्ट बारायगासिनो दङ। जाहाथे जों रावनिबो सुबुंनि जिउ गोमाया नै गोदान बोसोराव पिकनिक जानानै। आं बेखौ खावलायदो। बेखायनो बयबो जोथोनै पिकनिकखौ न'खरनि सोद्रोमाजोंनो जा बा लोगोफोरजोंनो जा, खिन्थु गावनि जिउखौ गिबियाव साननानै मोजाङै पिकनिकखौ जानांगो आरो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय।